लाइके खालामो थानाय 24 तारिख थानाय मासनि 24 तारिखआव आगरतलानि जे खायसेया PWFनि राज्यपालनि डेपुटेसन होना थांतानि अरनि खरकसासिनि थाखक सुब्रमण्यन सुदि देब्रमा बो आरो आगरतलाव जे राज्यपालनि डेपुटेसन होना थाङै रबाय किपिल फेबेन परेना फातात खाय बिनारा उस्तक उंगै बिनि लांमा सय थाखा आप्रो जों फायनि फैखा दिनै हायना हाय बिनि जे कन्डोलेन्स सार्भिसनि बागै जों जे आरो सिरिति प्रामो थानाङै जे मानसिक सुबा लाखिया अबन बागै जों बिनि कन्डोलेन्स सार्भिस थों अबन बागैनो बर सब जे नखुंना जों जे मानसिक सिरि सुबा लायो बने बागै आनुकूल मुंथंनाय जे बिनि कन्डोलेन्स सार्भिस जे जों याक सुखमाने या फारमान बिसांथिबोना बिनि अला सान्थिङै दंथोंखौना जों दिनै अलागे जे मानसिक सुबा बुम कतामा बिनि बरमुना चिनि सुदि देब्रमा र खमतिया कानिवा बेलबरी पूर्व बेलबरी एडिसी प्लेस